लोगोफोर बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो अन्नानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दायो आङो फोथाराव थांगासिनो नै लोगोफोर बेसरखौनो नायनो। जोंहानि माइया हानो जाबाय। थाङा माइ सोगासिनो आरो दुलियाव बाख्रि गैया नालाय जोंहा दुलियाव सोयो। आंबो सोगोन दा आङो केमेरामेन जादों ना। नै बेयाव सोदों। आयौ सान्दुङा बुथारथा। बा आंथ' बेयाव गाखोलायनांगौ नै बेहाय बोरमाबो थायो बेयावनो जोंना बेयावनो। बाल्थिंसो लोगोफोर बाल्थिं थिं गैया। थौ बिदिसो रोगायो आरो ने। थिखांनो हायाखै। बाल्थिंसिखौनो थिखांनो हायाखै नै आरो नैयाव गाखोबावनांगौसो। बाल्थिं मायाबा सिथाबना दोन नोंसोरथिं। हा? खिथुथिं बाल्थिं मायाबा सिथाबना दोन बाल्थिङाव। हा नोंसोर आंनि माबाखौ साबस्क्राइब खालामा मा नै लावथिखौ नायख' लावथिखौ। फुरा पट साबस्क्राइब खालामनांगोन। Ai bé mà tin ga hay tin xuống hả? Ga hay tin đấy. नारें गोदै माइ रोगाखांनायनि नारें जानो लायदों लोगोफोर नारें गोदैनो मिथा मुरि नैया मामा लादों जोङो मा होनदो नै गोलैलाय लागोसो बे खाथियाव लांनांगौ आखाया लौना नै लोगोफोर नै गोलैयो नै जानबा नै गोजाना औ बिदि हानसै बेसे लगायना बोखाना दे माबार जायो सोरबा बिदिनो बेसेबां दङ बानाय माबा गोथावखा मस्लाखा anjini माबायदि मानो बेगरखौ जों नोंसि मा नोंथांगा अ नोंसिनि दोनदो जाबोरखौ नोंसिनि दोनदो खाला खाला जाखानायखौनो दा बासिखौ जाखांबा आंखौ बखिना दा मानो खोलि जादोलै सानजि जादो खानसे होनो नोंनि खर'नि मावग्रा आं मोनबो जायो Macam saya ada neng, ambil nggak kamu tuh? Enggak, sedap. Dengar. Yo. Kan bade, dengan begitu tahu nih. Gobak.
Namun. Oh my god, loंखांबाय जाखांबाय. आखाइ सुनसै. Godan gannaनै. Malah dख'ना गोदान मोनलायबाय नै. बेदर मोनजासिगोन. फानलु नायनो हाखायाखै आं.